जागोन। आरो आंहाबो डिप्रेसनाव दंखायो आरो बिनि सायाव नों डिप्रेसन सोनानै हरबावनो नागिरदों नामा? 12 घन्टानि इन्सटाग्राम बेखेवनाय लोगो लोगो मालाय सिख्लाफोरखौ जि रिल्स बानायनाय नुयो, बबेबा सिमलानो, बबेबा शिलंनो, बबेबा सेरापुन्जिनो, दुबाइनो, काश्मीरनो, थाइलेण्डनो। जोंहालाय माथो फोथार बारियावनो, माइ दुब्लियावनो गैबावा बाल। आंहालाय आंहा मालायफोरा शिलं, अरुणाचल बेरायनो थांदोंबा आंहा फायखानायावसो थांगासिनो दङ। आरो न'नि मानसिफोरालाय गुदामाव बस्था सोना दोननाय बायदि सोनानैसो दोनगासिनो आंखौ। जानाय नंला आफां, जोंनि जिउआव जेबो जानाय नंला बायदि मोनथारबाय आं। जायो, मानो जाया बेलाय, गासिबो जाजोबगोन। बालनि बिराद मोजां पुण्य खामायबासो मानसि जोनोम मोनो होननानै मानसिफोरा बुङो। आंलाय थांनाय जोनोमाव मा पुण्य खालामनायमोननो हो? बेफोरबायदि जिउ मोननाय, आयु थै। है, गाबबाय थानांला, मानो गाबनांगौ जाखो? गासिबो थिग जाजोबगोन। आं नोंजों लोगोसे दङ ना, नों दं, आं दं आरो जोंजों लोगोसे इसोर दं। साला, बेफोरबायदि गाबो नामा? नों आंनि लोगो जानानै जों मानसिफोरखौसो सोगाबो आरो नों उल्था गाबदोंसो। गाबा, गासिबो मोजां जाजोबगोन।